बनायबाय थाबाय स' आं दिनैनि भिडिअ'आनो जागोन आं दिनैहाय एसे लोगो हमनो थांदों लिंसारखौ आंनि मोजां मोननायखौ ओमफ्रायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला मोद्रिया गावसो सिगां लोगो हमना फैलायबाय खोमा मालाय नोजोर होखा हौवाल' सेनो गोरों बियो बांग्रिया खोथाया बेलेग जागोन खिन्थु मा घन्टा बेलेग जागोनसै मा खालामगोनसै नोंलाय बांग्रि होनबावबाय आं मा खालामगोनसै नोंलाय खालामदो नायनो आंबो नोंनि दमखौ नोंखौनो साननै सालागोन मोनबाय दा आरो बान्थाया नोंना बेनोमोन मजा नांदों मालाबाबो सिदा जाखाया नोंखौ आं दिनैबो लामाखायसो गारबाय नोंखौ गाबोन बुधबार हाथायाव नायबाय था मा खालायगोन आं नोंनि खानाय दोंसेबो दोनखाया बाल आं नोंखौ बुद्रु लांथं खालामनानै बुगोन आं नोंखौ नोंनि बुधबार हाथायाव बुनायखौलाय गिगोन आंबो नायनि आंबो नोंनि आथिं मोखां गन्थं खुख्लेब खालामनो हायाबा आंनि नामाबो मिथिंगा नङाहाय बालनि थां गावबागाव लामा साला माहानिफ्राय जाथ्रा गाज्रि खालामनो फैयो सैमा फिसा अमानि फिसा थां आंनिखा नोंबायदि साइसकेट दुमखावखावखौ गोसोथोआ बे लिंसारा आंखौसो गोसोथोखायो नायगोन आं नोंखौ गाबोन खानाय हमनानै बुद्रुनो हायाबा आंनि नामाबो गेमस्रि नङा मिथिबाय दा लिंसारा मा खालामदोंसै हारसिंलाय सोरबाफोर फैदोंमोन नामासै माथो आलासि फैनाय बायदिसो गोजा साइसफ्रालाय रुमफ्रालाय गोमजार जिरायनोबो होला ओमफ्राय आंखौ मिथिंगा नोंसो फै जिरायफै आं नोंखौ नुसनाखैमोन ना गेमस्रि फैदोंमोन दासो थांदों बापारे मालायसो गोबावमानि थाथारदों खोमा गेमस्रि फाग्लिया हायाखै थाबनो थांदों फैना जिरायनानै रायलायफै माथो गसंबाय थाखो जिरायफै दे थुनथाबायबालाय जिरायनोसै आं जाग्राफोर दं खोमा जिरायसाबलाबायनोसै आं ओमफ्राय गोसो मारैसै नोङो बिखौ मा सोंलाबायनाय जाखो बेलाय सोरनि खोथा सोंदों बेनो जाय नोंसिनि न'आव फैबाय थायो सामफ्रामबो सम गैया बोथोर गैया नै मा सानलाबायोलै नोंबो फैबानोखि गोसोथोनाय जायोलै मालाय बेरायफैयो आरोलै मा सिनायनाय खाथिनि गामिनि हिसाबै जेरै नों फैयो ओमफ्राय नों सोरखौबाफोर मोजां मोनमारो नामा बाल खिन्थादोहाय आं माबा मोनसे बुंगौमोन नोंखौ गाज्रि मोनाबा दंनायालाय दं खिन्थु आं बे सिख्लानि सिगाङावबो बुंथ'वाखै बापारे मालाय लिंसारा सिरि गोसोजों गोसो बिदिसोबाव खिन्थादोना सोर आं नङाथ' गाबोन मिथिगोन गाबोन बयनोबो खिन्थाखागोन रा आं बेखौ प्रप'ज खालामगोन गाबोन जुदि एक्सेप्ट खालामोबा ना अमा मासे जाहोखागोन रा आं डेन्जार फाग्लाखा आं बिनिनो डेन्जारखारा गाबोन दा नोंसोरबो मिथिबा आसुरितसो मोनगोन आयौ बेसोमोन बिदिसो सानबावगोन नोंसोर नुखायोबो सिनायखायोबो गाबोन मिथिगोन जायखिजाया ओमफ्राय बोरैबा जुदि बे सिख्लाया नो एन्सार होयोबा नों मा खालामगोन सोरखौबाफोर लाफिननायनि चान्स दं नामा मानो बिदि नायबाय थाखो नों गाज्रि मोनाबासो होनदों आं माने माबा मोनसे बुंनो गोसो जादोंमोन नोंखौ जुदि नों गाज्रि मोनाबा नों खोनासंनो राजिबा दिनै बुंथ'यैआनो मोजां जासिगोन खोमा गाबोन बुंनोसै दे नोंनि खामानि जोबखांनायनि उनाव बिदिबा आं थांनोसै थाथ'दो गाबोन लोगो हमगोन दे नै लोगोफोर आं लिंसारमोन न'निफ्राय फैबाय ओमफ्राय नोंथांमोनालाय माखौथो नायनानै थाबाय थाखो साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब खालामनानै ला होमबासो नुबाय थागोन भिडिअसफोरखौ ओमफ्राय फाग्लिफोरलाय माबा लाइकबो खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम बाल कमेन्ट खालामबा मोजां मोनथारो आं ओमफ्रायो आंखौलायनो लांथं खालामना बुगोन नङालाय बुधबार हाथायावहाय माबाया गेमस्रि फाग्लिया बुजाया माथो सिगां नायनि र' आंबो बेखौ आथिं आखाइ लेंग्रा खालामनो हायाबा मानसि नंखाया बाल आङो नै होमबा लोगोफोर आं माबा बारा गोबाव खालामबाय थाला ओमफ्राय माबा मा होनो गाबोन हायो माबा आं बुधबार बाजाराव थांनायगोन र' आंखौ बुनो हायोना हामारा बियो आंबो बुफिनलागोनहाय बालनि आंखौ बुबाथाय बुजाथाराहां लासिंसिं हाथाय बाजारफ्रावहाय ओमफ्राय माबा मा होनो गाबोन हायो माबा प्रप'ज खालामगोनलायनो मालाय सोरबा सिख्लाखौ लिंसारा ओमफ्रायो नायनो र' बेयो येस होनजायो ना न' होनजायो न' होनजाबाथ' मोसाथारगोन आं बालनि बे अमा मासे होगोनबा आं अमा मानै होगोन
पार्टि ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो गोसोबा साबसक्राइब खालाम